गावबागाव फोरोंगिरिया जेन गावबागाव फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ सामलायो आरो मोनफैनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बे बेसेन उनाव बसुमतारी गोसोखां साहिदासालिसिम फैनो थाखाय नांथाबाय नायदावासैयो मान बावनाय हाबाफारि बेखौ जेरै आजिरा मोननाय फोरोंगिरि आरो सुबुंफोरा गोदानै थिसनजानाय बर' बिजोंनि फोरोंगिरिफोर जागासिनो दं आरो बेवहायबो मेल बेखेवनाय मोनसे हाबाफारि आंहा दं ओंखायनो दिनै रुपुहि प्राइमारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लाफानानै बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारिनिसिम आंखौ बेखिनि सुबिदा होनायनि थाखाय बिथांमोननो फिन खनसेबाव आंनिफ्राय साबायखर बावनानै गासै नैबे ओनसोलनि दैदेनगिरि आरो समाज सिबियारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि जि बिबुंथि बे बेखौबो बिथाङा मोजाङै नोंसोरनि सिगाङाव दिन्थिनानै होबाय लोगोसे बेनि लोगोसेनो नोंसोर फरायसा फरायसुलिफोरखौबो मोजाङै फरायनांगौ फरायनानै क्लास बायदिसिना फेग्रा मुवाफोरखौ लोंगानाङा होननानै बिथाङा नोंसोरखौ मोजाङै बिथोन होलांबाय गतिके नोंसोरो बेफोरखौ मानिनानै सोलियो बिथांनिसिम दैथि मोसाहारि रुपुहि हाई सेकेन्डारि ग्रुप